Guys, welcome to back on the Bidwiya YouTube mini vlog. Dinis लोगो मोनदों आं दिनै मोनसे बुस्थु लाबोदों एम्फौ लाथा बिदै फिसिनो लाबोदों नोंथांमोना स्टार्टिंनिफ्राय नायलांबाय थादो 30 सानहालागै माबायदि जायो माबायदि ओंखारो माबायदि फिसिगोन जों माबायदि बिलाइ होगोन बेनोसै दे नायदों बिदिबा नै बिथिं एम्फौ बिदै बानायनायावबो हाबना नायदोंमोन आरो लाथा एम्फौ बिथोबदो लाबजेनोब्ला बेबायदि सिखिरि जानानै ओंखारनानै बिदै दैयो आरो गनखौ लावथि सोयै मोजाङै सैनानै बेवहा सिखिरिखौ बाहोयो आरो बाहोनानै बिसोरो बिदै दैयो गावबा गाव बाहोना दोननांगौ बिसोर बिरो नालाय बिरबा माने आरो हमनानै बेवहा बाहो दोनोब्ला बिदै दैयो आरो नायलांदो जों लाबोबाय बेखौ नैबे 300 थाखानि 700 ग्रामल' मोनो ओमफ्राय बेनि दामा जाबायनो केजि 15,000 एम्फौ बिदैनि दामा नैजौ 300 थाखानि लाबोदों माबायदि जायो नायलांबाय थादों